दिनैनि खामानिया जाबाय आंना न' सिङाव थानानै बुट रुनाय दैज्लां बोथोरा माला थांगोन आं बिराद सिन्था जागासिनो लोगोफोर दा दैज्लां बोथोरा माला थांगोन थब थांनायबा हामगौनो माने जोबोद खस्थ' मोनबाय आं माने बिदिनो साहा फुदुंना हरनांगौ माने फाजा एवना हरनांगौ बिदिनो दुब्लियाव बिराद खामानि मावै माने आं बिराद बानाय मोनबाय बेखायनो आङो दा भिडिअ लाबनोबो सम मोनाखै मोजां भिडिअ लाबनोबो सम मोनाखै दा मा खालामनो उपाय गैया दा खामानि मावाबो जाया दैज्लां बोथोर दा जोंहा हाल जांख्राबो जासिगोन हाल जांख्रानि आं धामाका भिडिअ लाबोगासिनो दं आं दा नोंथांमोननो खोन्थिलांगोन आं माने आंनि बे मिनिग्लां क्रिएसननि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना हाल जांख्राखौबो खोन्थिलांगोन आं हाल जांख्रा मै जांख्रानो सोर मा बुङो आं जेबो मिथिया आं जायखिया हाल जांख्रा बुङो लोगोफोर बेखौ आं नोंथांमोननो खोन्थिलांगोन नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन नोंथांमोना नायनो थाखाय रेडि जानो थाखाय रेडि दा बे बुटखौ रुनानै आङो फोथाराव लांगोन जा माने दा गायनाय फुनाय सोलिगासिनो दं दा आं बुट रुनानै फोथाराव लांनो नाजागासिनो दङ नैबेयाव आरो दं नैबे दं नै लारु दं बन मेथाइ ना मा होनो बेखौ बन मेथाइ आरो दं नै सिरा बेयाव सिरा लगायदों ओमफ्राय दालि भाजा लगायदों इनिफ्राय भुजिया लगायदों दा बेखौ फोथाराव लांनोसै खोथिया फुगासिनो दं बे खोथिया फुनायाव हैनो थांसै बेलासिनि सा नै लैथो नानिजों आंजों जों दा फोथाराव सालांगासिनो दं नै जों दा साथा नङा सा दुब्लिया नै बै एकदमबारे रिउ नुहुरनाया बै जों गामिखौ लोगोफोर नै गोजाननिफ्राय खिन्थु बिराद मोजां नुहुरो दै नैबे खावसेखैबो न' फैबाय नै खावसेखिजा नैबे खावसेखिजा नैबे लामाजों नैबे आलिजोंबो न' जाजोबसिगोन माने लोगोफोर नै जों गामिनिनो न'खरसे उनथिबोबाय नैबेहाय दा माइया खावसे गायखांबायानो होनजायो ओमफ्राय आरो खावसे गायाखै माने 50% दं माने गायखांजोबाखै दा जोङो दा थांगासिनो दं नोरैहाय दा जोंनि लामाया ओजासो माने दा खोथिया फुनायखौ मोनफैबाय नै बेनो जाबाय जोंहानि खोथिया फुनाया दा खोथिया फुग्राफोरा सालांफैदो मांबार फैदो जोङो गरम खालामना बरिया लाबोबाय जोङो फुदुंनानै ताजा सा गाइखेरनि मांबार फै जोङो खोथिया फुनो थाखाय खामलाखौ सासेल' मोनदो बेनि थाखायनो दा खोथिया फुग्राफोरा सानैल' जा मादारजों ओमफ्राय आरो मादै गामिनि सासे बिसोर सानैजोंनो फुगासिनो दं लैथो नानिजों आंजों होना फैखांबाय जोङो मार बुरजा जाबाय आरो जोङो माने मार बुरजा जादों लैथोआबो नानुखौ मार बुरजा जादों जोङो ओरैबायदि जाबाय माने ओंखामखौ जालाल' दा जोङो मोनाखासिगोन दा र' दा लोगोफोर र' दा जोङो साहा होनानै थांनोसै समाव नै माने इदि कारभाङाव दं नालाय बेखौ बारगोन माने लोगोफोर केमेराखौ ओरै दोननि पुरा बारगोन आं ओइ नै पुरा बारगोन आं इखौ नै नोंथांमोना नै गुवारखौ नाय बेसे गुवार ओजानिफ्राय हमनो हागोन नै बरिया साक्सेस जाबाय पुरा कमप्लिट दैयावबो गोलैसै जेरावबो गोलैसै आं माने लोगोफोर भिटामिन नै भिटामिन ओइ गथ'फोरा ना गुरांदो नोंसोर आयु ना गुरांदो गथ'फोरा आयु नै खारबोलायदो नै आयु ना गुरांदो हाय बिसोर आं बुगुरगोनहाय बेहाय नोंबो बुगुरगोन आयु नि गथ' माला फैखो आयु समायनाबो खारबोदों नि समायनाया आयु दिनैलाय मा जाखोसै आयु मा आंबो गुरनोसैहाय नैहाय बेहा आंबो गुरगोनहाय होनबा र' आं केमेरामेन सुखो खालामसै आं र' नै र'
संथिदोंमोन जाग्रा एम्बु संथिदोंमोन क्या नाचो मैं आयौ जाग्रा एम्बु आयौ नै जाग्रा एम्बुआ Ya, embus lagi ya. Gimana kamu baik bila nih siapa main ini kok ayo Ya, ini hamsa. ayo sambil gelas ayo jika ada ayo Ya. jika ada lagi terenang lagi silang main lagi jika itu halo mà đâu giờ mà đâu Tumpla nam ke kentanai daun nam ke kentanai Đâu? Tumpla Đâu kẹp nha. Mà đâu vậy? ayo jibo bubung kali ini jibo ayo ini नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है ayo ini jibo jibo ini थांबाय Angni Ziko. Mana tada? Ini nasim. Tuntini je kayak jiboan gakoबाय ayo हरनाय ओइ नोंसोरनि नाखौ नाय हरनाय ओइ बेसे मोनदों नाय बा बुरजाथार मोनबायथ' बुरजा मोनबाय इसोरनालाय इसोरनिया नाय नोंसोरनिया नाय लैथोनिया नाय ओइ बो मोनदों दे बुरजा मोनदों बाथोन जागासिनो नाय आरो नाय नाय नोंनिया नाय मरमिनिखौ सोला दं नाय प्लास्टिकखौ सोलाथ' थैयोलै प्लास्टिकखौ लाबाय रानथाबजोब्बाय संनोलाय मोनदो दे बुरजायै मोनदो दे मरमियाबो मोनाखै नै गांजेमाबो मोनदो गथ'आनो मोनाखै lagi मा सिरोंगोलै इसोरलाय खबाया मोसाबायसो दं नै सासेना हाराफोराबो ख्राव ख्राव जालांजोब्बायलै लोगोफोर नै माने खामानि मावै दैलाङाव खामानि मावै माने हाराफोराबो बांसिन माबा ख्राव जाबोगासिनो दं माने अबस्था गैयै जाना दं मानसिया माने जेरावबो थांनो मोनाखैना दा न' सिङावनो थाबाय दं अखाबो हाबाय दंमोन माने दिनै एसे स्रां जाबाय अखाया हाथ'वाखै दा आं दाखालि माने नै मेजिक देखायनाय बे भिडिअखौ मोनसे आपल'ड होदोंमोन आं बेयाव गोबां लोगोफोरानो माबा एसे माबा जाम्बा सानबाय नामा जोंखौ माबा बुन्था सानबाय नामा बेफोरबायदि माने मोनसे कमेन्ट हरदो गासिबो हरजोबाखै दिसुं एसे सोरबा लोगोफोर हरदो आरो एसे साननायफोरा माने ओरैनो भिडिअखौ नायजोबालासिनो माने जानला मेनला थाम्बेलाव नायनानैनो माबा कमेन्ट हरलाबायदो बिथांमोना एसे साननानै कमेन्ट हरनायनि सिगां एसे सानग्रो माने माबायदि बुङा माबायदि जागोन बेखौ सानग्रोनानै कमेन्टखौ हरनांगौ लोगोफोर माने ओरैनो जानला मेनला कमेन्टखौ हरनाङा एसे नायग्रो माने नायनानै एसे फुल जादों सुं आंहाबो फुलखौ आं एसे गनायना लादों आंबो फुलखौ थेवबाबो ओरैनो माने फानि मेजिक भिडिअ हिसाबै आं आगारबाय बेखौनो नोंथांमोना बया मोननाङा सोरबा माने ओरैनो नोंथांमोना माबा जाम्बा सानबाय माबा सानबाय नामा होननानै नोंथांमोना गोबाङानो माबा बिदि हरदो गोबाङानो हराखै दिसुं सोरबा हरदो थेवब्लाबो आं बया मोनाखै आं बया मोना रावखौबो बया मोना आं माने ओरैनो गाज्रि मोना बया मोना माने गाज्रि मोना आं रावखौबो गाज्रि मोना